Sekarang निर्वाचन मतियै किनियाव कमलपुर टाउनाव जों गायसे रेली खायनाय और रेलीनियाव जों ताबुक जेंनाय आबन परे चिनि और चिनि डेपुटी सीएम चिनि दिनै बनिजेस और प्रेजेंट खायनाय बो फाइदों लामाव बो आधा घंटानि बिसिङाव बर सफायनाय दिनै चिनि प्रथम এই कमलपुर शहर जे त्रिपुरा मथानि गायसे रेली हमनाय এই रेलीनो जों दाबुंनो जेंनाय और रेली पाइखांखाय चिनि गायसा बुथुम पान्दांनाय अ पान्दाव जों कक सालायनाय आबनि बिसिंतै साक्सेस रंनानै बुसु जतै दं सुदो अ कमलपुर को गया सारा त्रिपुराव चिनि ताबुक जों 80% आगक जाक सारा त्रिपुराव 80% दङ ओमफ्राय जों कक बनि जाक जों 36 हयতো 37 कैंडिडेट दिनाय এবং চিনি মহারাজ চিনি সুপ্রিমো এবং ত্রিপুরা মথানি চালকनाय सुप्रिमो बिनि कक ककनो अनुसारैनो जों 36 हयতো 37 टा जों भोट कैंडिडेट दिनाय अब चिनि नाहारमुं এবং চিনি बुबाखारानि कक नारमुं आबनो नाय हामबाय।